ओइ सना, आं नोंनि मा दाय मावामोन? मा मोन्थाय दंमोन नोंहा आंनि गोसोखौ फाग्ला खालामनो? मा थांखि दंमोन नोंहा आंनि जिउखौ लाना गेलेनो? एसेबां मोजां मोनदोंमोन आं नोंखौ फोथायनानै। आंनि जिउनिफ्रायबो नोंखौ बांसिन अनदोंमोन। लामा ससेयावनो आंखौ मानो आलाय सिलाय खालामनांगौ? नोंनि समाय लानाय रादाय होनायखौ आंबो फोथायदोंमोन, नाथाय नों नंखाय रादाय होनानै आंजों मानो फावथिना गेलेनांगौ? अननाय मोजां मोननाय नोंनो फोरोंदोंमोन, नाथाय नों दायो फोरोंफिनबाय आंखौ दुखु जानो। मेगननि मोदैया हुगारनो थाखाय जोबोद गोरलै, नाथाय नैबे गोरबो सिंनि मोदैखौ हुगारनो थाखाय जोबोद गोब्राब। सोर मिन्थिनो आंनि गोरबो सिंनि दुखुखौ सोर नुनो? जेब्ला नों गुबुनजों नेवसिजागोन अब्लानासो नों बुजिगोन मोजां मोननायनि दुखुखौ। गुड बाय सना, गुड बाय।